बे समाव बजालिनिफ्राय मोनसे ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। बर'नि आगोमा फिसा DCP अजागोरान बसुमतारीखौ बजालिनि SP महरै थिसनबाय। नंगौ, बर'नि फिसा अजागोरान बसुमतारीखौ बर' हारिनि गोबां सुबुंफोरा बरायदों। बिथांनि बे जाफुंसारनायखौ गोग्गानाय फोरमायगासिनो दं। बे समाव रायजोआव बयबो मिन्थिदों दि मैया बजालि जिल्लानि पुष्कर गगै भबानिपुरनि सानै SI डिप'जिटगिरि आरो संस्कार दास फाथाजारकुसि थांनानि OC अनुप पातारीखौ CID आ खादों। सासे सुपारि माफिया रबिलु इस्लाम मुंनि सुबुंनि दाय होनाय बायदियै बे माखासे पुलिस अफिसारखौ CID हानजाया हमनो हायो। बेनि उनावनो बर'नि फिसा DCP अजागोरान बसुमतारीखौ बजालि जिल्लानि SP महरै थिसननाय जायो। अजागोरान बसुमतारी बिथांखौ लानानै दिनैनि समाव बर' हारिनिफ्राय गोबां रायजो राजाफ्रा गोग्गानाय फोरमायदों आरो गोबां सुबुंफ्रा बरायदों आरो कंग्रेचुलेसन होनायखौ नुनो मोननाय जादों।